अखा खोरोमनाया हानो रोङा, सैमा सोंनाया अरनो रोङा, थिग बेबायदिनो बर' हिन्जावफोरनि खारनायाबो जोबनो गैला। आंनि हिन्जावा खप्ता मोनसेयानो जाबाय माने खारदों बेलेगजों। दा मोनथिदों माने गुवाहाटियाव दंहैयो होननानै। आं बेलेगावसो थायोमोन, तिनसुकियावसो खामानि मावनो थायोमोन आङो। ओमफ्राय बेखौ आं थांनाया न'निफ्राय थांनाया माने 3.5 माससो बेफोरबायदि जाहैदोंमोन आरोना। ओमफ्राय थारमाने वेटिं मोनबाय थायो आङो। ओमफ्राय वेटिं मोनबाय थानायाव सोरजों इमान गोबाव वेटिं जाबाय थायो नोंलाय होननानै बुंहरो आं आरो थगायबाय थायो आरो आंखौ। ओमफ्राय नों बिदि वेटिं मोनबाय थाबा आं न'आव थांसै, आं बेफोरबायदि खामानि मावनो सुखुला नों इमान वेटिं जायोबा होनना बुंदों आरो आङो। फैथ'नाङा बेफोरबायदि बुंबाय थायो आरो। ओमफ्राय दा माने आंनि गामिया माबा जुइसिडियावहाय। ओमफ्राय बिखुनजोनाव थांदोंमोन आलासि जानो होननानै, नैबे आलासि जानो थांनायनिफ्रायनो बाहेरायानो दा हौवा गोदान लानानै खारदों आरो। ओमफ्राय बे हौवा गोदानखौबो दा इसानि न'आव आं मोनफैनाया माने हरावहायनो हाथासुनि होदोंनो आरो बिमानोबो एसे साल दंमोन। ओमफ्राय दा बिमाया हमजादों रायजोफोरजों। ओमफ्राय दा एबसुफोरनोबो होदोंमोन, एबसुफोरखौबो दा जायखिजाया माने नोंनो हिनजावखौ जुदि नांफिनोबा धुरना होगोन बेफोरबायदि बुंदोंमोन। एसेबांबो बाथ्रा बुंनो रोङा। जोंहा आरो रावबो गैला, जों आइ दं, आं दं, ओमफ्राय दा फिसाजोखौ आं दाख्लै लाबोफादों, बे दं आरो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों मानसि गोमानायनि खोथा सावरायगोन। मानसि गोमानायानो जाहैबाय सानै मानसि गोमानाय, सासेया सेंग्रा गथ' आरो सासेया हाबा जाखानाय गथ' गोनां। जायबा मानसिया गोमादों बे मानसिनि मुङानो जाहैबाय जेकेसान बसुमतारी। बिसोरनि गामिया जाहैबाय खुस्राबारि गामि आरो पस्ट अफिस खुस्राबारियानो, आरो लोगोसे बिसोरनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय उदालगुरि, पुलिस थानाया जाहैबाय भैरबकुन्द'। 4 बोसोर सिगां बे जेकेसान बसुमतारीया खामानि मावनो थांदोंमोन उदालगुरिनिफ्राय पुनेयाव मोनहैखांनायनि उनाव खामानिबो मावदोंमोन। बेनि उनाव कन्टेक्टबो दंलायगासिनो दंमोन न'निजों, बिदिनो न'नि बिमा बिफाजों रायलायोमोन। बेनि उनाव जेब्ला बे पुनेयाव खामानि मावनो थांनानै 2 बोसोर जायो, 2 बोसोर जाखांब्ला बे न'आव जेबो कन्टेक्ट गैला, जेबो फनबो हरासै। नैबे नुबाय थानाय मानसियानो जाहैबाय जेकेसान बसुमतारी। बेनो गोमानानै दं। नोंथांमोना मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। आरो सोरबाफोर बे मानसिखौ नुदोंब्ला थाबैनो नैबे स्क्रिनाव नुनाय फन नाम्बारफ्राव फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय, खौरां हरबानो जाबाय। जोबोर गोजोननाय थागोन आरो लोगोसे रोजा साबायखर थागोन नोंथांमोननिसिम। जायबा मानसिया गोमादों बे मानसिनि मुङानो जाहैबाय मरमि ब्रह्म। बिसोरनि गामिनि मुङानो जाहैबाय बरफां नलबारि, डिस्ट्रिक्टआ जाहैबाय नलबारि, आरो बिसोरनि पुलिस स्टेसना जाहैबाय कग्रापार। जायबा हौवाया हिन्जाव गोमाजादों बे हौवानि मुङानो जाहैबाय बिरदाव बसुमतारी। बिसोरनि गामिया जाहैबाय लाइदांपारि, पस्ट अफिसा जाहैबाय जयसिडि, डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट। आरो जायबा सेंग्राया लाना खारदों बे सेंग्रानि मुङानो जाहैबाय सुक्लेस्वर। बेनि टाइटेलखौ मिथिनाय जायाखै। बिसोरनि गामिनि मुङानो जाहैबाय फदर नलबारि, डिस्ट्रिक्टआ जाहैबाय नलबारि। बिरदाव बसुमतारी आरो मरमि ब्रह्मजों हाबा जानाया 7 बोसोर बारलांबायमोन, आरो बिसोर सानैनि गेजेराव नायल' जाल' सासे फिसाजो दंमोन। बे गथ'खौ गारनानै खारलांबाय बे मरमि ब्रह्मआ। 2 बोसोर बैसोनि गथ'खौ गारनानै खारलांबाय बे। दा बे गथ'आ गाबगासिनो दं गावनि बिमाखौ नागिरनानै। दा बेखायनो जायबा बिरदाव बसुमतारी बिथाङा गोबां दुखु जागासिनो दं गावनि फिसाजोनि खोथा साननानै। दा सुक्लेस्वर आरो मरमि ब्रह्मजों गोमानानै दं। दा बे सानजों बबेयाव दं बेखौ जेबो मिथिनाय जायाखै। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय मरमि ब्रह्म। नोंथांमोना बे मरमि ब्रह्मखौ सोरबाफोर नुदोंब्ला थाबैनो नैबे नाम्बाराव फन खालामनानै खोन्थाहर। बे मरमि ब्रह्म आरो बे सुक्लेस्वर बै सानजोंनो दं होननानै खौरां फोरमायहरदों। लोगोसे जायबा बिथांमोना हमना दोननो हायो बिथांमोना बान्थाबो मोनगोन। मानोना बे मरमि ब्रह्मखौ मोननांगौआ जोबोर गोनांथि। बेहा गावनि 2 बोसोरनि सासे फिसाजो दं। बे फिसाजोआ आहारखौनो गाराखै। बे आहार गारि गथ'खौ गारनानै बे गुबुन सासे सेंग्राजोंसो थांबावबाय। आसरित। अननानै बर'जों बर' नायफिनलायदो, अननानै बर'जों बर' अनलायलायदो। सोरबाफोर नुदोंब्ला अननानै फोरमायहरदो। नोंथांमोना दिनै भिडिअ'आव गोबां खोथा मिथिबाय जानांगौ। जायबा मरमि आरो लोगोसे जेकेसान बसुमतारीनि बागै दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। आरो लोगोफोर हागौमानि साबस्क्राइब खालामनाय 50,000 साबस्क्राइबार जाथारसिगोन। बारा गोबाव गैला। नोंथांमोना गोसोबा दिनैनो खालामनानै होनो हायो बेखौ। बर' हारिया बे आसामाव मोनसे थागिबि जानानैबो गावनिनो हायाव सोबख'जादोंमोन, नासयजादोंमोन, गादब जादोंमोन, नेवसिजादोंमोन।